मुङैनो गाजा गोमजायै जों थांनानै दोङो बे थांना थानाय खिनिया न'खरा जोंनि इसोरनिसिम जिखिनि न'खरखौ नागारनानै रुंसारि जालांबाय बे न'खरखौ बिसोरो जोनोम होनानै न'खरखौ बिसोरो गायसनना गालांबाय बेफोरनि गोसोखांथि महरै बिसोरखौ गोसोखांनानै बे गोथैसोफोरनि मुङै जों दिनै बावथाय बावनो थाखाय दिनैनि सानखौ थि खालामनानै जोङो दिनै 1 नं मादारबारि बराखात सुपाया लाहार फाहार खालामदों बे जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो बे गोथैसो बावनायाव जोंनि गोथैसोफोरा माबायदि खामानि मावफैयो गोथैसोफोरा माबायदि जोंनि मोजां गामियाव खामानि मावनानै माबायदि बिसोर जोंनिफ्राय दोरोदलांदों बेफोरनि थाखाय जों मिथिनो गोनां दोङो जों गोथैसोखौ बावनाय मानो बावनांगौ बेफोरनिबो जों गोनांथि दोङो जों मिथिनो गोनां दोङो जोंनि दिनै गोथैसो बावनाय खामानिया जोबोद ओंथि गोनां बेनिखायनो जोङो गोथैसो बावनायाव जोंनि बे मोनबा बाथौ बान्दोनि मोनसे बान्दोखौ जोङो फालिलांनाया जोंनि गोनांथि होननानै जों साननांगौ धोरोमखौ जोङो हमथाना लाखिनो रोंब्लासो धोरोमखौ लाखिना जिथु हमथागोन मानसिया धोरोमखौ लाखिना हमथानो हायोब्लासो धोरोमा जोंखौ मोजां गियान लामाजों लांनो हागोन बेनिखायनो जोङो धोरोमखौ हमथाना लाखिनांगोन आरो धोरोमा जोंखौ रैखा राहा होलांगोन बेनिखायनो जोङो धोरोमखौ फालिलांनाय गेजेरजों जोंनि आगोर मोननो थाखाय राहा मोननो थाखाय जोङो दिनै धोरोमनि लामाजोंनो जों गोथैसो बावनायखौबो लाहार फाहार खालामनाया जोंनि गोनांथि जों खोनासंनो लुबैया मालाय बुंनाय खोथाफोरखौ थेवबो गोसो होनो लुबैयाबाबो जों दा खायफाया खोनासंनानै मिथिनानैबो जों रोङो दा जोङो धोरोमखौ मारै फालिलांगोन दा धोरोमनि फालिलांनाय हिसाबैनो जों गोथैसो बावनायनि खामानि हाबाफारियाव जों मानो जोङो बिबुंथि लाखिनो गोनां जादों बिनि गोनांथिबो दोङो जायखौ जोङो मिथिजोबा दाबो जोङो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै रोखाबो नङा बाथौ धोरोमखौ जोङो नाम दोङो नाम जाय नामखौ बुङोब्ला जोङो गोसो गोथारै जोङो इसोरनि मुंखौ लानो हायो आरो बाथौ धोरोमाव जोङो ओरैनोसो जोङो बाथौ बोराइ होननानै बुङो बाथौ बोराइ होनना बुङोब्ला मानसिखौसो बुंनाय जायो आरो धोरोम बोराइ बाथौ होनना बुङोब्ला इसोरखौ बुंनाय जायो बिनि फारागखौ जों मिथिनांगोन फाराग दंजोबो गासैबो फारागफोरखौ मिथिनो थाखाय जोङो आख' फाख' जायो धोरोमनि मुं बुंनायफोराव दा जोङो गिबियाव इसोरखौ बुंनो गोनांब्ला जोङो बोराइ बाथौ बुंनांगोन बोराइ माने गियानि गुनि जाय रोंखानाय राखानाय बेनिखाय बै बाथौखौ जोङो बोराइ बाथौ होननानै बुंदों जोङो बाथौ बोराइ होननाय बुंनाय जाबाय बाथौनि जायहा गियान दोङो जायहा बाथौखौ फुजियो जाय बाथौखौ सिबियो जाय बाथौ इसोरखौ गाबज्रियो बै मानसिफोरखौसो मा होनो बाथौ बोराइ आरो बोराइ बाथौ बे फारागखौ मिथिनाया जोंनि गोनां जों इसोरखौ गाबज्रियोब्ला आफा बोराइ बाथौ होननानै गाबज्रिनांगोन आरो मानसिफोरखौ गाबज्रियोब्ला गोथैफोरखौ दा बे गोथैसोफोर गाबज्रिनो गोनां जायोब्ला आरो जोङो बै 18 जन जोङो बाथौ दुमनायाव 18 फाथालि बनानै जों फोरबो बावबोदो बै बोराइ बुरै मोनसिसिम बोराइ मोनसिसिम बुरै बिसोरो जाबाय इसोर नङा बिसोरखौ बोराइ बाथौ होना बिसोरखौनो बाथौ बोराइया जाबाय थैनानै थांनाय बाथौनि गियान गोरों देउरिफोरखौ मानसिफोरखौ बाथौ बोराइ होननानै बुङो बेनिखायनो जों फारागखौ मिथिनाया गोनां बोराइ बाथौ आरो बाथौ बोराइ बे फारागखौ जोङो मिथिनाया रोखा गोनांथार दा जोङो बुंनायाव आख' फाख' जायो माबा बुंनांगौ माबा बुंफ्लाङो बे बुंनायावबो जोंनिया गोरोन्थि थालाङो आरो बावनायावबो जोङो दा रोखा जों जायाखै बावलांबाय थाबासो बे अट'मेटिकलि अभ्यास जायो बेनिखायनो सभाब जायखौनो स्वाभाबिक सभाब जों मानसि सासेनियाव स्वाभाबिक सभाब थानांगौ फालौ थाइसेया जायोब्ला खुगायाव आलुयो जुदि फालौआ आलुवाबा बे फालौखौ जों जाया गारो बेनिखायनो फालौ थाइसेया जेरै आलुयो जों मानसियाबो बेबायदि गियानखौ लानांगोन फालौआ जेरै आलुनाय सभाब दोङो मानसिनियावबो गियान होनाय सभाबा थानांगोन इसोरखौ फुजिनाय मोनसे सभाब मानसिनि अननाय मोनसे सभाब
गोजोननाय थानाय मोनसे स्वभाब न'खरखौ मोजाङै सामलायनो हानाय मोनसे स्वभाब बे स्वभाबा मानसिनि गियानाव थानांगोन बेनिखायनो फाल'आ जेरै गावनि स्वभाबा आलुनाय तिता केक्रेलनि स्वभाबा जेरै गोखा बे गावबा गाव स्वभाब बेनिखायनो जोङो फालौ आलुनाय बायदि जोंनि स्वभाबखौबो जों गावबा गाव मानसिया मानसिनि स्वभाबखौ जोङो फालिलांनांगोन आरो जोङो स्वभाबखौ लानो रोंनांगोन गियानिखौ लानो रोंनांगोन इसोरखौ जों खुलुमलांनो रोंनांगोन इसोरनि फारसे जोङो गोसो थानांगोन इसोर फुजिनाया जाबाय गोसोसो जायहा गोसो गैया बे इसोर खुलुमा जायहा गोसो जायो बे इसोरखौ खुलुमो इसोरखौ रावबो नुनो थाङाखै मोननो थाङाखै नाथाय बियो गोसो होनानै जुदि इसोरखौ खुलुमोब्ला बियो गोसो मोनदांथिजों गावनि गोसोनि साननायजों बे इसोरखौ मोनाब्लाबो गोसोआ खुसि जायोब्ला गोसोआ गोजोन जायोब्ला बिनि गासैबो खामानि मावनाय दांनायफोरा जाफुंसारो आरो बिनि न'खराव गासैबो अननाय गासैबो न'खरनि सामलायनायाव गासैबो गोजोन थासारिया जाफुंसारो इसोरखौ फुजियोब्ला इसोरजों सानोब्ला बियो न'खरनि फारसे गोजोन थासारिखौ लाबोनो हायो जों जुदि आरो बेखौबो नायदो इसोरखौ फुजिनानै आलारि बाथि सावनानै गोजोन आरज गाबनानै न'निफ्राय बाथौ थानसालिनिफ्राय ओंखारलांनानै जुदि दरखं मोखाङाव मासे बोरमाया जुदि मोजां फिथाइ थायफुनाय फालौ थाइसेखौ जायोब्ला बे बोरमाखौ होसोना जुदि थखन गंसेजों खुबैना आथिं थोंसे बायोब्ला मा जागोन बोरमाया गाबख्रावगोन बे बोरमानि आथिंखौ बायबा मा जागोन बे आरज गाबनानै बाथौ खुलुमनानै बिबार आलारि गाबनानै थांनानै बे जुदि रागाजोंनो बोरमाखौ आथिं खुबैयोब्ला आथिङा बायब्ला मा जाखो बियो रागा गोसा जायोब्ला इसोरखौ खुबैना थांनानै बिनि लाबा मा जाखो होमबा बियो सासे इसोर फुजिनायनि बिनि गियाननि ओंथिया मा जाखो बिनि स्वाभाबिक स्वभाबखौ बेयाव सोलायनो हादिया बे रागाव जानानै थाबाय बिनिखायनो बोरमा मासेखौबो बियो साननांगोन कारन बियो अमात बियो बुंनो रोङै बियो जाग्रा जिरादखाय बि जादो बिनि नोंनि मानसिनि इनाय अयनायखौ खालामनो थाखाय बि जायाखै फालौ बिफां बे रोदोमनायखौ बिनिखायनो बेखौ साननांगोन बे जोंनि मानसिनि स्वभाब जाय जोंनि गियान जायखौ जोङो इसोरखौ फुजिनानै आलारि बाथि बावनानै जों एसे मोजां गोसो गोथारै खुलुमबाय बिनि उनाव थांना बोरमा मासेनि आथिंखौ सेफायोब्ला रागा जोंनायखौ जों बे रागाखौ दबथायनांगोन बे रागा थानायनि थाखायनो बे बोरमा मासेनि आथिङा बायबाय गतिके जोङो बे रागाखौ जोङो दबथायनानै गियानखौ लानानै इसोरखौ फुजिनानै जोङो मोननो हानाय गोहोखौ जों राहाखौ लानांगोन बेनिखायनो आं दिनै धोरोमनि गेजेरजों दिनैनि बे रुंसारि बावलांनाय दिनै बे हाबाफारियाव आं फंनैसो बाथौ धोरोमनि जेरै जोंनो स्वाभाबिक स्वभाब आरो गियानखौ जोंनो गोनांथार बेखौ लानो थाखाय आङो दिनै हांख्रायदो दिनै इसोरनि मुंखौ लानो थाखाय आं खावलायदो इसोरखौ गोसो गोथारै जोङो इसोरखौ रावबो नुवाखै जोङो जुदि रावबो इसोरखौ जोङो मोनफेराखै इसोरा जोंनो फैनानै जोंनि आखायाव जासिनानै होफैया गियानफोरखौ जोंनो इसोरा फैनानै जोंनो रावबो जोंनो मुवा जिराद मोनसेबो जोंनो मुथासेबो जोंनो होफैया थेवबो जोङो गोसो फोथायनानै जोंनि गोसोनि मोन्दांथिजों जोंनि गोहो बोलोजों जेरै आलारि बाथिया जोंनानै सोरां होदों जेरै धुप धुना सावनानै जोंनो मोनसे गोहो होदो बे गोहोआ मोदोमनाय जोंनि सेन मोनामनायखौ बे दानस्रांदो बेफोरबायदि गोहो होनाय आलारिया सोरां होनाय गोहो होनाय बेफोर मोन्दांथिखौ जों जेरै मोनदो बेफोरबो जोंनि इसोरखौ फोथायनानै जों गाबज्रिनानै इसोरखौ आलारि खावनायाव गोसोआ गोजोननानै गोसोआ मोजाङै सान्थि थानो हायोब्ला जों न'खरखौ गोजोनै दैदेनलांनो हागोन आं बेखौनो गले गले बयनिसिमबो गोथार गोसोजों आंनि गोरबो सिंनिफ्राय हांख्रायनानै आंनि बिबुंथि बुंनो गोनां नै गोथैसो रुंसारि बावलांनायाव आं फंनैसो बिबुंथि लाखिनानै आं बयनिसिमबो खुलुमनाय आरो बावनायखौ बावहरनानै आफा इसोरनि दहाय लानानै आं दिनै बे बिबुंथिखौ बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनानै आं बेयावनो एसेयावनो आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आरो दिनै बे रुंसारि गासैबो आं ओरैनो बुंलांखानोसै दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि जा रुंसारि जालांबाय मादालबारि गामिनि बर'खाप सुपानि जोंनि गामिखौ गायसनलांनानै जोंनि गामिनि
फिसा फिसौ खांनानै दिनै गोरों गोरा खालामनानै दिनै न'खरखौ खुंलांनो हानाय बै रुंसारि जालांनाय गोथैसोफोरा दिनै गावसोरो जि जायगायाव दङ बिसोरो आलो गोजोनै रुजु-रुमु थांनानै थाहैथों आरो आफा इसोरा बिसोरनो गोजोन जायगा होनानै गासैनिखौबो बिसोरनि फोन जिउखौ गोथारै जोनोम होनानै बुहुमाव हरफिनथों गोसो गोथारै बिसोरखौ मोजां जायगा होनानै लाखिथों बिनि थाखाय जोङो दिनै बिनि फिसा फिसौफोरा मादालबारिनि दिनै बे बराकात सुपानि दिनै रुंसारि हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप धुना सावनानै गोसो गोथारै बावनानै गासैखौबो रुंसारिफोरखौ बावलांदों बेयाव बावाखै थियाखै होननाङा दिनै गोथैसोफोरा फैनानै बिसोरो गावसोरनि जायगाखौ नायनानै बिसोरो न'खराव गावबा गाव फैनानै गावनि फिसा फिसौखौ अननायनि गेजेरजों बोर सारस्रिनानै मोसौ मोसा दङ होननानै मेगन होनानै मोसौ मोसाखौ बिसोरो मेगन होनाङा मावनाय दांनाय जानाय लोंनायाव मानसिफोरनो बिसोरो दुखु दाहा होनांला बिसोरनि न'खराव गासैखौबो आलो गोजोन रुजु-रुमु बोर सारस्रिलांनानै गावसिनि जायगायाव जेन बे गोथैसोफोरा थालाङो हे गोथैसोफोर रुंसारिफोर आं दिनै मादालबारि गामिनि 1 नं बराकात सुपानि जानानै नोंसोरखौ आं हांख्रायनानै खावलायो दिनै रुंसारि जालांनाय बेयाव 63 सुबुं दङ बे रुंसारिफोरनि थाखाय आङो खर' गंग्लायनानै गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो गासैखौबो 1 मिनिट सिरियै बावथाय बावनानै आं गोजोनै बिसोरनि आत्मानि थाखाय आङो आरज गाबनानै 1 मिनिट सिरियै आत्मा गाबहोनो थाखाय आं हांख्रायो बेयाव माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा दिनै 1 मिनिट जागायथ'दो माबाखौ गोथैसो बिसोरनि देहा सोलेरा जेन सोरगोआव थायो आलो गोजोनै बिसोरनि मुङै जोङो 1 मिनिट आरज गाबनाय जागोन माने राव होआलासिनो सिरियैनो गोरबोनि गाबनाय जै ओम शान्ति जागायबाय जोब्बाय जिरायथ'दो माने आरजखौ जागायनो हासिगोन